दिनै उदालगुरि बिसा बड' आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों दिनै बेखौनो फोसावनो सानदोंदि जोंहा थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जि बड'लेण्ड गट टेलेन्ट होननाय मोनसे दिन्थिफुंनाय लादोंमोन। बेयो बड'लेण्ड असियान कालचार डेभेलपमेन्ट क'अपारेटिभ ससाइटिनि गेजेरजों दैदेनजादों। दा बे हाबाफारिया थांनाय बोसोराव कभिडनि जि प्रट'कल मानिनानै बन्द थादोंमोन। फैयै फैयै सिजन 2 बे सिजन 2आ नै देग्लाय जानो थाखाय लाहार फाहार जाबाय। दा बे हाबाफारिनि थाखायनो दाब दाब जिल्लाफ्राव अडिशननि हाबाफारि सोलिगासिनो दङ। जोंहा दाखालि बावैसोनिफ्रायनो मैयासिम बिश्वनाथ, गलाघाट, तामुलपुर बेबायदि जिल्लाफ्राव अडिशन जाबोबाय। दा नै गाबोन जोंहा उदालगुरि जि रोंगौथि गोनां बिथांमोनखौ लानानै नैबे सिजन 2नि अडिशन हाबाफारिया गाबोननि गेजेराव जागोन। दा बेखायनो गाबोननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव साफ्रोमबो रोंगौथि थानाय बायदि बायदि देखायगिरि जेरै माल्टि टेलेन्ट रियेलिटी नैबे श'आवहाय अडिशननि जि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जों उदालगुरि बिसानिफ्राय बयबो रोंगौथि गोनां दिन्थिफुंगिरि रायजो राजा बिथांमोनखौ फोसावहरदों आरो खावलायहरदों जे जाय बिथांमोना दाब दाब गोथौ गोथौ गामिनि सिङाव थानानै बायदि बायदि रोंगौथिखौ लानानै बिथांमोना गोबां थाखोमायो, बेयो जाहाथे फकासाव फैयो। बेयो जाहाथे जोंनि बिसानि नाजानायनि गेजेरजों जों माखासे सुबुंफोरखौ जागृत खालामनानै जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खौरांखौ जों गोबां दाब दाब एबा सिं गामिफोराव ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावहरनो हायो आरो बिथांमोना जाहाथे मोनथिनानै गाबोननि गेजेरावनो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बड'लेण्ड गट टेलेन्ट बे हाबाफारियाव जाहाथे अडिशननि बुब्लियाव गावखौ जाहाथे गावनि रोंनायखौ दिन्थिनो थाखाय गाबोननि गेजेराव बाहागो लाफैयो। दा बे हाबाफारिया उदालगुरिनि जि टाउन कमिटि क्लाब, बे क्लाबाव फुंनि 9 बाजिनिफ्रायनो जोंहा बेलासिनि 4 बाजिहालागै हाबाफारिया सोलिगोन अडिशननि हाबाफारिया। दा बेखायनो जों बिसानि जानानै बयखौबो आरोबाव फोसावहरबावबाय जाहाथे रोंगौथि थानाय बिथांमोना बयबो फैनानै अडिशनखौ मोजां मोजां होफैनो हागोन। लोगोसे बेजों लोगोसे जों नैबे गाबोननि जि हाबाफारि, बे हाबाफारिया दिनैनिफ्रायनो जि नैबे जायगायाव थागथियारि खालामगासिनो दङ। बेवहाय जों बिसानि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा दिनै ज' जानानै जों गाबोननि बे हाबाफारिखौ जाहाथे मोजां मोजां खुंफुंलांनो हागोन, बेयाव जों निस्सय हेफाजाब होदों आरो गाबोनबो बिसानि साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा हेफाजाब होगोन, बेखौ जों फोसावबाय। आरो लोगोसे इयुननि जि मेगा अडिशन गासिबो जिल्लानि रोंगौथि गोनांफोरखौ ज' जोबथायाव खेबसे अडिशन लानाय जागोन। बे मेगा अडिशनाबो जाहाथे उदालगुरियावनो जागोन होननानै जों फोसावदों। आरो लोगोसे बै मेगा अडिशनावबो जोङो बिसानि साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा महरगिरिफ्रा जाहाथे जि जों हेफाजाब होनांगौ बे हेफाजाबखौ जों होगोन। आरो लोगोसे फैबाय थानाय नैबे 27 आजादि का अमृत महोत्सव, बे अमृत महोत्सवआव जों बिसानिफ्राय गोबां हाबाफारि लादों। थांनाय बोसोराव जि जोङो उदालगुरि गलागावआवहाय जोङो मोनसे बल खेलानि गेजेरजों बेखौ खुंफुंदोंमोन। देग्लायबो नैबे हाबाफारिया आरोबाव बे गामियावनो जागोन आरो बै हाबाफारियाव बयखौबो आरो बै जोंनि जि खेलानि गेजेरजों बयखौबो खौसेथि रैखाथिनि थाखाय अनलायनाय आरो बयबो जयै जाहाथे प्रेम ऐक्य आरो परस्पर मोनसे सम्पर्क बसायनाय जि जोंनि हाबाफारि बिसानि, बेफोर जाहाथे मोजां मोजां जों बयबो माने जोंनि गेजेरावहाय बेरखाङो। अननाय, मोजां मोननाय आरो खौसेथिनि मोनसे लामा, बे लामाखौ जों फेहेरलांनो थाखाय जाहाथे जोंहा जि खेलानि हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव बयबो रायजो राजाखौ आरोबाव बे बोसोरावबो फैनानै नायफैगोन। आरो लोगोसे गाबोननि जि अडिशन बेखौ जोबथायाव बयखौबो मोजां मोजां
जों फैनानै अडिसनखौ होनो थाखाय खावलायबाय दिनैनि बे जोंनि बिसानिफ्राय फोसावनाय हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।